नायनो मोनथिबायना रायजोफोर गथ'आ लोमजाबाय उन्दै लोमजानाय नायनो फैसा थाइसेबो गैया आखायावहाय जाबाय आपल'ड होनसै दा होलाबाय होआबा माथो सिस्टेमनि बांद्राय दुखु खालामग्राखौ गाबखांबाय आङो मोनथिगौ दैदेन औवारिनि सायाव खनजिथानि फिसाया माबा मोनसे सन्देह खालामदों लोगोफोर नोंथांमोना नुदोंना नुवाखै बेखौ आं मिथिया आंनि भिडिअनि थ्रुयै आं नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबानो जाबाय खनजिथानि फिसाया माबा फेसबुकआव भाइरेल खालामदों होननानै बुंदों दा बेनिनो दावराव जागासिनो दं आरोखि ना दा मानि थाखाय भाइरेल खालामदों जाहोना मा बेखौ आंबो मोजाङै मिथिया नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुलांजोबगोन दा आङो होगासिनो दङ नोंथांमोना नायलांग्रोदो ओमफ्राय आं उननि समाव फंनैसो खोथा बुंबावगोन आरोखि ना लोगोफोर दा मा बुंलांखो मा जादों जाथाया नोंथांमोना नायलांबानो जाबाय लोगोफोर थग्रननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां थग्रन माब्रै दं कम्पानियाव खामानि मावनानै ओंखाम जाखांनानै उन्दुनानै उन्दुवाखै जोंनि हौवाया मा साइसनि मानसि नै जोंहा थग्रन ओंखाम जाबाय लोंबाय नै एसे एनै लोंबाय ओमफ्राय नै आंना हिनजावा जेन'बा बिदि मानो हगारनांगौ दे जेन'बा आङो उन्दै लोमजानायखासो अजानाव लाबोथारदों जेन'बा बिदि लिरनानै होनानै मा मोननांगौ दे आं नोंजों उन्दुलायदों ना मादों जेन'बा दे बिदि लिरनानै हगारनो बियो आल्ला सोरला हारसिं रोनावलाबायनानै बिदि हगारनांगौ जाहैबाय गोदाव सोरावनो गावनो फन हरै दावराव जाबाय थायो होनखाबाय आं गाबोन फुङाव थांसै होननानै खनथाम जाहैनांगौ होननायखाय आङो दिनैबो दोनबाय उन्दैखौहाय बेखौ बियो फेसबुकाव बियो बिदि गाज्रि लिरनानै पस्ट होबाय आरोना दा दुनिया मानसि शेयार खालामनाय शेयार जानाया बे मोजां जाबाय दा भाइरेल जानाया मोजां जाबाय हिनजाव फाननानै जाग्रा सारा लाजिला नोङो सिगाङाव जा खालामबोबाय दै आं खिन्थु दा जेबो मानिला मोनथिबाय दा जाबाय थग्रन आंना सानै जासिगोनलै थग्रन गाज्रि दामोनसै कम्पानियावनो थादो नोङो नों आंखौ बेबायदि पस्ट खालामबाय दा दे जाबाय खालामनांगौ आरो लासिं जेन'बा मानो बिदि पस्ट खालामनांगौ बियो लिरनानै गोदाव सोरावनो एसे होबानो अथेसार शेयार जाखायो होनना मिथिखायो जेनेबा दे मानो हगारनांगौ बिदि बियो जानला मोनलानो लोंनानै प्रुफ होनांगोन सोर मा जालायदों सोर अखाय मा जालायदों बेखौहाय मानिखायालै आङो माइरि बे हौवाखौहाय गावनि फिसायानो हिनजावानो दङ हिनजाव जानो ओंखाम जानानै बेखौ दा थानांगौसो मोनथिबाय दा मोनथिबाय दा आं गाबदों रायहरनानै दा मोनथिबाय आं बिराद गाबदों आं रायहरदों आरो ना बेफोरबायदि आंनि फिसाखौ बिदि लिरनानै होलाबायनाङा ना बियो बेफोरबायदि लिरनानै होनो नाङामोन ना आंनो दंना आब' खनजिथाखौ लेंहरनायाव आंनो उन्दुनायावबो जों सानैजों उन्दुदों आंनि फिसाया बेखौ माबा मोनसे खालामदों नामा आंनि फिसाया आंनो जेबो होनाखै खालामदों होननानै जेन'बा सोरबा प्रुफ दं नामा मा खालामनांगौ हिनजावानो दं जेन'बा मा खालामनांगौ दे उन्दैया लोमजादों थाखा थाइसेबो हरनो हायाखै बे साला बैसागुनिफ्रायनो थाइसेबो थाखा हरनो हायाखै बियो हिनजावखौहाय बानायनानै जानो फैदों मालाबो घन्टाया फन हमा नोंनि बिनि फिसाया ओरैबायदि फाग्लाना एसे जोंनाव फैबाथाय हिनजावा गोसथोलायो उन्दुलायदों होननानै बुङो ओमफ्राय दा नै दा हिनजावा भिडिअ बानाय अयथासार खस्थ' खालाम भिडिअ बानाय रिन सुख'बाय लन सुख'बाय गारि फाइनान्स सुख'बाय दा हिनजावखौ फाननो फैदों बियो साला गुन्दाया लाजिनो रोङा बियो फाग्लाया रागा जोंना आङो खिन्थु जोंखौजोबबाय दा बिदि लिरना होलाबायनाङा ससियेल मिडियाआव भिडिअ बानाय फैसा थाखा थाइसे थाइनै खामायो बिदि हिनजावखौ फाननाङाथ' बियो गोदाव सोरावनो आलासि जाफैनायखौ बिदि लिरना होनाङा ना बियो बेफोरबायदि उन्दैया लोमजादों माथो जाखो माबा आंनि बोराइजोंसो उन्दुदों मादों बिदि होनानैहाय दा बिसिखौ रायहरबाय आरो ना लिरनानै होबाय रायहरनानै थाबा जेबो नङा नै ओमफ्राय लिरनानै मानो बिदि ससियेल मिडियाआव पस्ट होनांगौ बेलाय बेखौनो बुंहरदों आङो दा आं रागा जोंलै मोनथिबाय दा मिस्टार थग्रन नै जानो हायैखौ जोंनि गारदों आरोखि माबायदि मानसि बियो आसरितलै थग्रन माब्रै मा ओंख्रि जानानै दं मामायावलाय मा होनो सिक्किमाव मा ओंख्रि जानानै दं कम्पानियाव खामानि मावना जाग्रानि जारानोसै नै जोंहा मोनसे भिडिअ हगारब्लानो बिसिबां थाखा फैयो मासाव जोङो जिरायनो 30-40 हाजार थाखा लायो मिथिबाय बेरायनो नों कम्पानियाव खामानि मावनानै सानफा थोलो खामानि मावनानै जाब्लाबो नों जोंजों जुजिनो हाया दै थग्रन बुदबक साला थग्रन मा ओंख्रि थग्रन मा ओंख्रि रागानो हिनजावखौनो थांनानै थाजानो बाबायदां ओंखायनो फिसाया लोमजाबाय फैसा थाइसेबो हरा नायनो मोनथिबायना रायजोफोर गथ'आ लोमजाबाय उन्दै लोमजानाय नायनो फैसा थाइसेबो गैया आखायावहाय जाबाय आपल'ड होनसै दा होलाबाय होआबा माथो सिस्टेमनि बांद्राय दुखु खालामग्राखौ गाबखांबाय आङो मोनथिगौ जै थग्रननि
जै थग्र'नि जै होन जै थग्र'नि जै थग्र'नि जै बेखौथ' नुलांखाबायना रायजोफोर नोंथांमोना दा आं बिनि सायावनो एसे सावरायगोन मानो होननानै बुङोबा गोबाव समनिफ्रायनो बेबायदिनो खोनाबोगासिनो दं बिसोरनि संसारावहाय माने फिसाया सन्देह खालामो हिन्जावनि सायाव आरोखि ना दा बियो बिदि सन्देह खालामबाय थायोबा बिसोरनि संसाराव मा जागोन बेखौ ओरैनो साननानै बुजिहरो बा नुहुरनो हायो आरोखि ना दा बिनि थाखायनो दैदेनवारिखौ आं खावलायदों फंबायखौ फंबाया माने बेखौ आलासि जानोबो लेंहरनो नाङा आरो रिल्स भिडिअ खालामनायाव बेखौ लोगो लानो नाङा आरोखि नङाब्ला बिसोरनि संसारा सानसे समाव माने बायफ्लेलांनो हागौ बेखौ सिन्था खालामनानै दैदेनवारिया माबानांगौ आरोखि ना गोजान जानांगौ जुदि दैदेनवारिया बे बाथ्राखौ मिथिखानानैहाय बेखौ लेंहरबाय थायो बा बेजों थांलाय फैलाय आलासि जालायबाय थायो बिनि गेजेरावनो मालाबा जुदि बिसोरनि संसारा गावस्रा गावस्रि जायोबा बिनि दायनिगिरिया दैदेनवारिया जानांनो हागौ आरोखि ना आंनि थाखायब्ला जुदि गोजान जायाबा ओरैनो माबा नुहुरखायो बिसोरनि संसारा सानसेबाबो गोजान जालायनो हागौ बिनि थाखायनो आं खावलायबाय दैदेनवारि फंबाया बेनिफ्राय गोजान जानांगौ दा आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला लोगोफोर एसेयावनो दोनथ'नोसै बा मालायनि संसार मा जादों मा जायाखै बेखौ आंबो मोजाङै मिथिया बेनि थाखायनो बिसोरनि माबायै बारा बुंनाया थिग जाया बेनि थाखायनो आं दोनथ'बाय बयनिसिमबो गोजोन्थों